चिरां जिल्ला बेंटल ओनसोलनि थागिबि अमिन्द्रनाथ नार्जारिया गोमाना दं। चिरां जिल्ला रुनिखाता पुलिस थाना आरो बेंटल आउटपोस्टनि सिङाव थानाय बेंटल देवलगुरि गामिनि थागिबि 53 बोसोर बैसोनि अमिन्द्रनाथ नार्जारिया मैया 2 अक्ट' खालारखालि बेलासिनि 3 रिंगासोआव न'निफ्राय ओंखारलांना गोमाना दं होनना बिथांनि नखरनिफ्राय मिथियो। बे जाथायखौ लानानै दिनै नखरनिफ्राय बेंटल पुलिस आउटपोस्टआव गसरलाय गथायो आरो पुलिस बिफानखौ नागिरना होनो थाखाय नखरनि सोद्रोमाफ्रा गुरै खावलायहैदों। पुलिस आउटपोस्टआव गसरलाय होनानै अमिन्द्रनाथ नार्जारिनि आंगो बिसि मुलेथि नार्जारिया फोरमायदों दि जाथि बाहागिफोरनाव खौरां लादोंब्लाबो मिथिनो मोनाखै। बेनिखायनो सोरबाफोर अमिन्द्रनाथ नार्जारिखौ नुसनबायोब्ला नखरनिसिम मिथिहरनो खावलायहरदों। नखरनि मबाइल नाम्बार 9957316825 नङाब्ला 9101458675 आव। बोराया मैयाहाय बिदिनो आगराला बिकासनिफ्राय फैनानैहाय अट'जों फैनानैहाय 3:30 बायदियाव मोनफैदों। ओमफ्राय 4:00 बायदियाव ओंखारबोनानैहाय बेंटलाव फैदोंनो बियो नुदों सासे मानसिया। ओमफ्राय बेंटलनिफ्राय अट' गाखोदोंना मादों जोंथ' मिथिया। ओमफ्राय न'आव थांफिनाखै। ओमफ्राय जों उनाव नागिरफैदों। ओमफ्राय दा गैया, नै दिनैसिम नागिरगासिनो दङ। मानसिया दा न'आव गैया? मानसिया दा न'आव गैया। मानसिया खर'फ्राव माबा मोनसे डिफेक्टफोर दंमोन? दङ, मानसिया एसे डिफेक्ट माबा ब्रेन स्ट्रक जानायनि। हस्पिटालाव लांदों? हस्पिटालाव बेखौहायथ' चेकआपसो लांदों। बियो अक्ट'बरनि माबायाव जादोंमोन, 8 थारिख। बेसेबां गोबावनिफ्राय बेबायदि बेराम भुगिनाङामोन? बे भुगिनाया बेयो सेप्तेम्बरनि 28निफ्राय नै दिनैसिम 4 मासआथ' भुगिनानै दंमोन। दा मोजाङाव फैबायमोन एसे बेबायदि। अमरेन्द्र नार्जारि, हिन्दी टिचार, कुसुगाव पाब्लिक हाइ स्कुलाव। मानसिया दा न'निफ्राय खारखोमानाया मैया खारखोमादों? मैयाहाय खारखोमादों। नागिरगासिनो नोंसोरो? नायगासिनो, औ। खबर लाबाय न'खरनि मानसिफोरनाव? दा न'खरनि मानसिफोरनाव हजों कुसुगाव एरि खबर लाबाय, गैया। मा जादों, बहा थांदों, मा सन्देह खालामदों? बियो बुंबाय थादोंमोन मैया दाख्लैनिफ्राय बिदाखौ नायहैनो होननानैहाय। बिदा न'खराव गैया? बिदा न'खराव गैया, ओहो। बे थेका बाजार सरमटनियाव बिदानियावहाय। मानसिखौ सोरबाफोर नुयोबा? मानसिखौ सोरबाफोर नुयोब्ला खोन्थाना हो अननानैहाय। नोंसिनि न'खरसिम खोन्थाहरनांगौ थांगोन? जोंनि न'खर बे आंनि हरनाय बे नाम्बारसिम खोन्थाहरबा बिराद मोजां मोनगोन। मबाइल नाम्बार गोसोआव दं नामा? सोरनिखौ? नोंनिखौ? आंनिखौ दं, औ। दे बुंना हो। आंनिया 9957316825। आरो खेबसे बुङो। 9957316825। बे नाम्बारावहाय बुहरबा नुनाय सोरबाफोर नुदोंब्ला बे नाम्बारावहाय खोन्थाहरनो हागोन। माबायदि न'निफ्राय ओंखारबोनायाव माबायदि ड्रेस गानना ओंखारदोंमोन आरो साइजआ माबायदि मानसि? ड्रेस गाननाया साइजआथ' बिराद गोजौ गुफुर, ओमफ्राय खानाया गोमोन, दारिखौ मैया सिनदों आरो। ओमफ्राय गोजौखा, ओमफ्राय गस्लाया गलाब स्पर्टिं ओरैनो सिरा सिरा निला होनायनि मोनथाम सिरि बेफोरखौ गानदों। ओमफ्राय लंपेन्ट गोसोम, ओमफ्राय मबाइल मोनसे लादोंमोन। ओमफ्राय लावथि खेंखाय लादों, बे माबा ब्रन्जनि। ओमफ्राय बे आथिङा मोनब्रै आरो गाहायनिया। बेखौ लानानै फैदों आरो थाबायो। पुलिसनो एफआइआरफोर बा इनफरमेसनफोर होबाय नामा? दासो होदों, दिनैसो, नै दासो। एक्सेप्ट खालामबाय? खालामथ'वाखै दानो, खालामसिगोन, औ। दिनैसो होदों, नै दासो, औ। मा बुंदों बिथांमोना पुलिसआ? बुंदों नायगोन होननानै, होगोन होननानैहाय। नागिरनायाव नोंथांमोननो मदद होगोन? औ, मदद होगोन होननानै। नागिरनो थाखाय मा खावलायगोन प्रसासनखौ? पुलिस प्रसासनखौ मा खावलायगोन नोंथांमोननि जे? सानफ्रामबो जोंनि बेंटल रुनिखाता आरो ओरैहाय काजलगाव बेफोरबायदियाव नुसनबायोब्ला अननानैहाय खोन्थाफैनो थाखाय बे नाम्बार हरनायावहाय जेन खोन्थाहरो। आरो खावलायबावदों जोंनि एबसु अफिस बा आफादफोराव आफादफोरा नुसनबायोब्ला, आबसुनि बा आफादनि गासैबो सोद्रोमाफ्रा नुसनबायोब्ला बे मानसिखौ लांना दोनहैनानै, बे आंनि बोरायखौ लांना दोनहैनानै जेन बे खोन्थाहरो बे नाम्बारावहाय। बेखौ आं गुरैयै खावलायहरनाय जाबाय। 4टासोआव जोंनि आब' मुलाथिनि फिसाय गुमै अमरेन्द्र बिथाङा मैयानिफ्रायनो गोमानानै दङ। बेनिखायनो जों साफ्रोमबो रायजो राजाफ्रा अननानै नुयोब्ला बे आब'नि नाम्बार होखानायाव जाहाथे अननानै खोन्थाहरो। आरो एबसु
आरो बर' आफादफोर मबाफोर अननानै नुयोब्ला जाहाथे जोंनोहाय बे आब'नि नाम्बाराव जनायहरनो बेखौनो गुरैयै खावलायहरनाय थाबाय। पुलिस प्रशासनखौ मा खावलायगोन? पुलिस प्रशासनखौ जों बेखौनो खावलायदों जाहाथे पुलिस प्रशासना अननानै बे गुमै अमरेन्द्रखौ जाहाथे एसे नागिरनानै जाहाथे जोंनो बे होखानाय नाम्बारफ्राव मोनथिहोहरो बेखौनो जोंनि आब'नि जानानै जों खावलायहरनाय थाबाय। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।